Hello everyone, खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय आरो खुलुमनायखौ जासिहरफिननाय थाबाय। दिनै आङो न'फोरखौ पुरा क्लिन खालामजोबनो नागिरदों, साफा खालामजोबनो नागिरदों आरोना। हानि न'बाबो जोङो एकदम साखोन सिखोन लाखिनांगौ, साफा सुफाहाय लाखिनांगौ। न'आबो जोंना ओंखारबायानो होनजायो आरोना। इसे माने इथा ना मा लाबोनो दंबावोनो। बेखौ लाबोनानै मिस्ट्रि फैबानो कमप्लिट जासिगोन आरोना न'आ जोंहाना न' गोदाना। ओमफ्राय न' गोदान जाबाबोथ' बे न'खौबो साफायै लाखिनांगोन ना लोगोफोर, नङा होमबा? ओंखायनो आं दिनैहाय पुरा साफा खालामनो नागिरदों क्लिननो। दा आङो बिथिंनिखौ बुस्रिजोब्बाय आरोना, माख्रा सोंनानै थायोना, ओमफ्राय दायो न' सिंनि दङ। ओमफ्राय सानबाय आङो मोनसे ब्लग शेयार खालामनोसै होनना नोंथांमोनजों खालामदों। आं दिनै सानसे मा मावनो नागिरदों शेयार खालामनोसै आरोना। पुरा न'फोरखौ साफायगोन, आं साफा खालामगोन। साफा खालामनानै लाखिबा गोसोखौ बिराद गोजोननाय मोनो आरोना। जेरैबायदियानो जा न'आनोखा, नङा होमबा? गोजोननाय मोनो बिरादनो। आंथ' बिराद गोजोननाय मोनो न'फोरखौ लिरखांनानै साफा जाखांनानै खनसे आरामनो नायस्रोलायो आरोना आङो गिदिंनानै, बिराद गोजोननाय मोनो साफा लाखिनो मोनबाथाय। ओमफ्राय दा आङो बिनिखायनो पुरा हाब्रु ओमफ्राय हा जावना लानानै गलायनानै दोनखाबाय आरोना। आङो नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ जोबजासिम दे लोगोफोर। नै एकदम उल्थां फाल्थां बोखारजोब्बाय आरोना। न' लिरनो नागिरदों नालाय बिसना नै मोनसेयाव जमा खालामजोब्बाय आङो। ओमफ्राय नै बे इन्जुरखौनो लिरनो नागिरदों आरोना, बेखौबो ओमफ्राय नै साइडनिखौबो नैफोर माखाखौ लिरनांगौ आरोना लोगोफोर। गोजौनिखौ सियारजों लिरना लानोसै आरोना, सियाराव गाखोनानै, नङाबा मोनसौवाना। दाना लोगोफोर इन्जुरखौ लिरखांजोब्बाय आरोना। ओमफ्राय दाना नै न' बिथाखौ लिरनोसै आरोना, थालाखौ। बिसना बोथ्रोदनाय मा बोथ्रोदनायाव बिराद खस्थ' जायो आरोना। बाबाखौसो लेंहरनानै बोथ्रोद लिरबाय आरोना आङो। जोंना बाबाया नायगासिनो दं आरोना, पुरा फ्राम होनलायबाय, मोदोमगासिनो। लिरखांबाय लोगोफोर। ओमफ्राय दायो नै लिरखांनायनि आंनाथ' सियार, टुल, खामफ्लाय गासिबो लेथ्रा जाजोब्बाय आरोना। साफा सुना लाग्रोनोसै बेफोरखौ।
लोगोफोर आं एसे दुगैनानै लाग्रोनोसै आरोना दुगैखांबाय आङो दुगैखांनानै डाइरेक्ट नै इसिङाव फैखाबाय आरोना ओंखाम उखैनायखाय बिरादनो ओंखाम उखैबाय आं दायो ओंखाम जाना लाग्रोनोसै आरोना मा संखोथाय दिनैथ' आं सङासै नालाय जानानै लाग्रोनोसै दायो ओंखामखौ जाना लानानै दासो बिराद मोजां मोनबाय आरोना नङाबा एकदम रायलायनोनो हालायै बायदि मोनबायमोन आं माने एकदम बोरैबा मोनजोब्बायमोन आरोना फुंनिफ्राय ओंखाम जायाखै नालाय लाल साहा कापसे पुरि गांनैल' जादोंमोन नालाय आं दानि फुङाव दायो बिसनाफ्राबो आङो एकदम बामब्लेमा माबा माबि बुस्रिबायना बोख्लायबायना ओंखायनो माने बेड कभाराबो लेथ्रा जाजोब्बाय सोलायजोबनोसै आरोना ओमफ्राय गाबोनफोर सुनांसिगोन दिनैथ' सुनाय जायासै खेबसेनो एसे बुरजा खामानि मावनानै माने देहाखौबो बारा मेंहोनो हायाना नङा होमबा दाना आङो न'फोरखौ एसे साजायनोसै आरोना टेबोल सियार आलना सब बाहेरावसो दोनफैजोबदों आङो दा सोहैजोबनोसै न' सिङाव ओमफ्राय र' आङो नैबे ब्लाउसखौ माने आङो लोगोफोर इयाव न'आव गाननाय ब्लाउसफोरखौ इयाव दोनो आरोना आङो आलाय सिलाय जाजोबो ना नै न'आव गाननाय गोजा बेफोर गासिबो ओमफ्राय नै गांसेखौ सुना होदोंमोन खनना दोननोसै आलनायाव दोनबा नागिरनासो मोनाना आलाय सिलायनो ओंखायनो आङो नै इयाव दोनो आरोना न'आव गाननायफोरखौ खनजोब्बाय दायो साफा जाजोब्बाय जि मोजां नुबायना लोगोफोर नै लिरनानै स्र'नो जि मोजां नुखाबाय सिल सिलनो नै आराम मोनलायथारबाय सान्थिनो नै जोंनि फट' खनथिबा नुनाय बायदि आं नैथिंनो दोनो इखो नैबे मोनसे बिसनायाथ' एकदम साफा जाबाय र' लोगोफोर ओमफ्राय दाना नै मोनसेयासो ओरैबायदि गालाय गुजाय जानानै दङ नै दख'ना जि जोम मुस्रि साफा खालामनोसै बेखौबो एकदमबारे मोजां मोनबाय दिनै आरामनो लिरनो मोननानै ओमफ्राय लोगोफोर माथो फुरगेवगेवसो नुबाय दायोथ' आङो न'नि खामानि फोजोबजोब्बाय आरोना न'फोरखौ एकदम बरियानो साजायबाय ओमफ्राय जि जोमबो खनजोब्बाय आरोना ओमफ्राय एसे बेरायना फैनो नागिरदों आरोना आङो माथो खालामबाय थानो खामानि जोब्बाय दा बेलासिनि सम बेरायनानै फैनोसै आरोना एसे बेरायनोबो नांगौ बेरायनो माने मोननैसो माने नांनाय बुस्थुफोर नांगौ जादों आंनो बेनिखायनो थांनो नागिरदों आरोना जोंनि सालबारि टाउनाव दा बेलासिनि सम ओमफ्राय थांनानै फैनोसै आरोना आङो नोंथांमोनखौ बयखौबो गुबुन मोनसे गोदान भिडिअजों थाबैनो लोगो मोनगोन ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना बोरै मोनखो कमेन्टआव खोन्थाहरनो बावनाङा आङो माने संनाय भिडिअ लाबोबाय थानायखाय बरिं मोनबाय खोमा होननानै माने दिनै न' लिरनायखाय आङो एसे न' लिरनाय मानाय साफ साफाय खालामनायखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनाय जाबाय आरोना लोगोफोर उनावहाय लाबोलायगोन आङो संनायनि भिडिअ मोजां स' दोननोसै बेखिनियावनो बाय बाय लोगोफोर